नेरसोन आबा सिखारदो ओइ नेरसोन आबा सिखारदो साहाया जाबायना दानो सिखारबाय महाराजा सिखाराबा उन्दुबावनांगौमोन नामा आफा खामानि दामानिथ' गैखायानो खालि गामि बेरायनायल' माजि मावना जानो सानदों जालायबाय बिनिया मादै नेरसोना दंमोन ना ए देरहासार आदै फैदों फै जिरायफै औ दे जिराय आदै हा माबाफोर खामानि दंमोन नामा आदै गैनायाथ' जेबो खामानि गैयामोन र' आदै नै नेरसोन आफा देरहासार फैदों ए देरहासार फैदों माथो खौरांमोन जेबोथ' खौरां गैयामोन नोंखौ गामि बेरायनोसो लिंफैदोंमोन आं थौ बिदिब्ला थौ जेबो खामानिसो गैया होनदों नै देवानिफोरा ओंखारलायलांबाय Abo, sabu tuakai nama. Nuakai sekilan sukakai. Rani badi dasi sekana sahana gitu. Zalewai bisa saninya. Engkau masang nadan sana bilang engkau memperang nama ini. बहा थांनोमोनलै आसोलफोर बैथिं थांनि र' नोंसोरलाय अबाव थांनो बैथिं बेरायना फैनि र' फै जोंजों थांफानोबा थौ बिदिब्ला गाव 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 नै गाव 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 मा नों माखौ गाव गाव फाग्ला जाबाय नामा नों सानफ्रोमबो बे मबाइलजों थाबाय था नों लेखा फरायावथ' गैखायानो माबा बुंदों नामा आफा नों मा बुंदों
पापि बोराया मा जायो सेस थैबायसो गोलैबाय दुखु मोनबाय नामा आदा आब' थ' थांसै रथ' मुंखौ खोन्था जागोन नामा आंनि मुङा प्रतिमा आरो बियो आंनि बिनानाव रविसुमि ओमफ्राय नोंनालाय मा मुं आंनि मुङा नेरसोन आरो नैबे आंनि लोगो देरहासार दे बिदिब्ला थांलायनोसै आब' माखौ मिनिगासिनो रविसुमि दहाय बाइकजों गोलैनाय सेंग्राया जा हेन्डसाममोन बैखौसो गोसोखांनानै नों मिनिगासिनो दं नामा आब' दानि सेंग्राफोरखौ जानला मानला दा गोसोखाय आब' उनाव गाब्रगोनबो थै नोंबो जि प्रतिमासो माथो बहा थांनो आमाइ मोनाव थांनि आदा आदायालाय अबाव थांदोंमोन लोगोनि बार्थडे दंमोन बेयावनो थांदोंमोन आं प्रतिमा नों आंखौ आदा बुंलायबाबो जागोन नेरसोन बुंबानो जागोन जागोन दे नेरसोन आदा प्रतिमा नोंनि मबाइल नाम्बारखौ मोनगौमोन नामा औ लाजागोन दे 690098 थेंक इउ प्रतिमा वेलकाम नेरसोन बिफाहाय जोंहा नेरसोना सानसे हरसे सोरबा सिख्लाजों रायलायबाय थाग्रा जादों नों नोजोर होआखै नामा गासैबो नोंनिफ्रायनो जाजोबदों बिदिब्ला
नोंसोरबादि जरा जरा थानायखौ नुब्ला जोंनि गोसोआ हामग्लिलाङो। सोर नोंसोरलाय मा नांगौ नोंसोरनो? जोंनो नोंजों थाफानाय बै सिख्रिखौ नांगौ। मा कल दिन्थिनाय जादों बे? Tinggal duduk. Pratima, nang dinin dana, नै मरिपुर एलपी स्कुल सेराव फै आंखौ लोगो हमफै। बुंदो मा बाथ्रा माने एसेबां आथुर लिंहरामोन? नों गाज्रि दा मोनसै प्रतिमा। आंहा नोंनिख्रुइ साबसिन मोनबाय, ओंखायनो आं नोंखौ बावनो सानबाय। नों आंनि गोजानाव थादो। मा बुंखो नों आं नोंखौ बावनो? मा अब्ला नोंनि अननाया गासिबो नंखायसोमोन नामा? नाथाय माबोरै एसेबां थाबनो बावनो हाखो नों? साननैसोनि थाखायल' मानो फैदों नों आंनि जिउआव? मानो गेलेदों नों आंनि जिउजों? बास जाबाय, आंहा खोनासंनो सम गैया। दिनैनिफ्राय नोंनि लामाया आलादा आरो आंनि लामाया आलादासै। जागोन नेरसोन, जुदि आंखौ नेसुयोब्ला आं आरो मा बुंबावनो? नाथाय गोसोआव ला नों दा जायजों दं बियो नोंनो आं बायदि माब्लाबाबो खुसि होनो हानाय नङा। Abo, मा जादों? माखौ गाबगासिनो दं? Abo, mana खिन्थाया? मा जादों? नों थारखौनो बुंदोंमोन रैसुमै। आं बुजियासै आब'। नेरसोन आंखौ गारना गुबुन लाबाय रैसुमै। आं दा मा खालामबावनो? बुंखादोंमोन आं नोंखौ, दासो मेगननि मोदै हुगारनांदों। दागाबसै आब'। जा जानांगौ जानानै थांबाय, थांखांनाय बाथ्राखौ गोसोआव लाना दुखु दाजासै आब'। सानसे बेबो उन्दाहायाव गोग्लैनांगोन। बेथ' नेरसोनसो। हाय नेरसोन, मा खबर? आंनि खबरा जोबोर गाज्रि। जेब्ला आं नोंखौ लोगो हमना ब्रेकआप होना फैयो, अब्ला आं खोनानो मोनबायदि आंनि जिएबा गुबुन हारसा सेंग्राजों थांबाय होनना। बिदिसो नामा? बै दिननिफ्रायनो आं दिनैसिम फाग्ला बायदि निसानि लैथोआव गब'ना दं। नोंखौ गारना साजा मोनबाय आं,
निमाहा होदो प्रतिमा हायोबा नों आंनि सेराव फैफिनदो नुवाखै आंनि सेराव सोर अनजालु दं सोर बिलाय बियो प्रान्जल आंनि बिएफ जाय सिख्लाखौ थाखा फैसा होना मोजां मोनदोंमोन बेनो आंखौ थगायलांबाय थारै नंमारगौ थाखा फैसा बिग्रा मानसिनि गोसोखौ फोथायजाया नाथाय प्रतिमा नोंथ' आंनाव जेबो बियामोन खालि अननायल'सो बियोमोन दासो बुजिदों नों औ दासो बुजिदों आं मानोना जाय मानसिया थार गोसोजों मोजां मोनो बे अननायखौल' हास्थायो आरो जाय नंखाय मोजां मोनो बे थाखा फैसाखौल' लुबैयो नों जायखौ नेवसिना मुगैना थांदोंमोन दा बेखौनो नांगौ जाफैबाय नोंखौ जायगाना थांदों नोंनिफ्राय रां लाना मा बेखौ नागिरना लानायासै औ मानो नागिरासै मानोना बियो आंखौ मोजां मोनोमोन थगायोमोन खालि रांल' लायोमोन नंमारगौ जायखौ मुगैदों बेखौनो गोसोखांफिननांगौ जायो महर मोखांखौ नायना गोसो जाया गोसोखौसो नायनांगौ जायो थादो प्रतिमा जेब्ला नोंबो बिजों थगाय जागोन अब्लासो नों आंनि दासो मोनो जोंखौ बुनाया